खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। राम मन्दिर बेखेवनाय समाव आजमला मुसलमानफोरखौ न' सिङाव हाबसोनानै थानो खावलायदों। 16 जानुवारिनिफ्राय गोदानै 40 लाख रेशन कार्ड रानगोन बुंदों जयन्त मल्ल बरुवा। बाक्सानि सालबारियाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खौरां मेल। जाखांफुनाय फालांगिरि समाज सिबियारि सोगोमसार सिबेन बर'नि बाख्नायथाव हाबा। बुहुमनाङारि ताइक्वान्ड' गेलेगिरि आरो गोख्रों समाज सिबियारि अबनि बसुमतारिया रुंसारि जाबाय। हायुङारि मानास हाग्रामायाव गिख्रंथाव जाथाय जिब साफारिनि समावनो देंखोगिरि जुबिन गार्गखौ गिदिर गान्दाया होसोदों। हिट एन्ड रान एक्टनि हेंथायै बाक्सानि आनन्द बाजाराव ड्राइभारफोरनि सोमावसारनाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। राम मन्दिर बेखेवफिननाय बुब्लियाव न' सिङावनो हाबसोनानै थानो थाखाय खावलायदों AIUDFनि गाहाय आरो धुबुरीनि MP बदरुद्दिन आजमला। फैगौ 20 अक्ट'बरनिफ्राय 25 अक्ट'सिम रेलगारियाव दावबायनाङा होननानैबो मोनसे सुबुं थुबुरमा हाबाफारियाव खावलायदों आजमला। मख'नो गोनांदि फैगौ 20 जानुवारि खालि अयोध्याराम मन्दिरखौ बेखेवफिनगोन। बेखौ लोब्बा लानानै हादरनाङै गोख्रोङै लाहार फाहारा सोलिगासिनो दङ आरो बे जारिमिनारि सानखौ हादरनाङै खना खनला नेनानै दङ आरो लाख लाख सिबियारिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। नाथाय बे समाव मुसलमान सुबुंफोरखौ न'आवनो हाबनानै थानो खावलायदों MP बदरुद्दिन आजमला। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जोंनि मुसलमान सुबुंफ्रा 20 निफ्राय 25 जानुवारिसिम रेलाव दावबायनाङा। बे समाव राम जोनोम थावनिनि मुसुखा दोनगोन। रामनि मुसुखा दोनगोन दुलाराय बुहुमनाङै बेखौ नायगोन। गारि बास रेल आरो उरां जेरावबो मानसि थुबुर थागोन। BJPनि थांखिया जोबोद गेदेर। जों गोजोन खौसेथिखौ लाखिनांगोन। BJPआ जोंनि देरसिन सुथुर, जिउनि सुथुर, ओंखामनि सुथुर, माद्रासानि सुथुर, मस्जिदनि सुथुर, इस्लामिक आयेननि सुथुर आरो तालाकनि सुथुर। बेनिखायनो बै सानफोराव रेलाव दावबायनो नाङा होननानै बदरुद्दिन आजमला मोनसे सुबुं थुबुरमा मेलाव खावलायदों आरो मुसलमान सुबुंफोरखौ सांग्रांथि होदों। फैबाय थानाय 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सिगां आरोबाव गोदानै 40 लाख नखरनो रेशन कार्ड राननो थांखि लादों आसाम सरकारा। मख'नो गोनांदि लकसभा बिसायख'थिनि सिगांनो फैगौ 16 जानुवारिनिफ्राय रायजोआव गोदानै 40 लाख रेशन कार्ड राननाय हाबाफारिखौ जागायगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला रायजो सरकारा 16 जानुवारिनिफ्राय 21 जानुवारिनि गेजेराव 40 लाख गोदान रेशन कार्ड रानगोन। रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो बे मुलाम्फाखौ मोननो हागोन। बबेखानि रेशन कार्ड राननाय हाबाफारि एबा बै सानखालिनिफ्राय रायजोनि गासैबो समस्तियावनो मन्त्रि आरो MLAफोरा बाहागो लानानै मुलाम्फागिरिफोरनो रेशन कार्ड राननानै होगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला 16 जानुवारि खालि काछार जिल्लायाव रेशन कार्ड राननानै होनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन मन्त्रि परिमल शुक्लबैद्यआ। बेनि उनाव 19 जानुवारि खालि काछार जिल्लानि दिथागिरि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो आसाम आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिना काछार जिल्लायाव रेशन कार्ड राननानै होगोन। रिपर्ट बायदिब्ला काछार जिल्लायाव गासै 2,14,000 निखावरि नखरफोरा गोदानै रेशन कार्ड मोननो हागोन। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा गुणोत्सव 2024 मायथाइनि बर' बिजोंनि जेंनानि सायाव खौरां मेल। सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'नि लांगोनायाव खौरां मेल गुणोत्सव 2024 आव बर' बिजोंनि थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंलुखौ इंराजि खालामनायनि गोख्रों हेंथायै दिनै सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारिनि गोख्रों बिबुंथि। बर' बिमा रावनि सोलायै इंराजि राव फैनायाव सानहाबनो गोनां खालामदों। थांनाय 29 आगस्त 2023 अक्ट'आव आसामनि गिबि मन्त्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिजों बे जेंनानि सायाव सावरायलायनाय जादोंमोन आरो गनायथिबो होनाय जादोंमोन। आसाम सरकारा जेब्ला बिमा राव बिजोंनि थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि फरा बिजाबखौ इंराजि बिजोङाव फोरोंनायनि थांखि लादोंमोन। बै समावनो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै गोख्रों हेंथा होनानै बर' बिजोंनि थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बर' बिजोंजोंनो फोरोंनांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांबोदोंमोन। दिनै बाथ्रा होसेयावबो गुणोत्सवआव इंराजि जानानै फैबाय सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइया।
बेनिखायनो गासै फोरोंगिरि आरो बर' फरायसाफोरा आख' फाख' जानो गोनां जादों। हरखाबै सोंथि बिलाइफोरा इंराजि जानानै फैनायाव फरायसाफोरा बिनि फिननायखौ थि होनो हानाया जोबोद गोब्राब जादों। बेनिखायनो सोरखारखौ सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा दिनै खौरां मेलनि गेजेरजों खावलायहरदों। उननि जानो गोनां आनजादाव गुणोत्सबनि बे बोसोरनि बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय बर' बिजोंनि सोंथि बिलाइ नङाब्ला बर' फरायसाफोरा लिरनो हानाय नङा। बेनिखायनो बेखौ दोनथ'नानै उनाव बे सम बायदियैनो जुदि सामलायनो हायाब्ला खुंफुंथों होननानै फोरमायदों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बोदो बसुमतारिया। जाखांफुनाय फालांगिरि समाज सिबियारि सोगोमसार सिबेन बर'आ गावनि रां खरसा खालामनानै गलागाव दुब्रागाव बिलपारा गामिनि लामायाव बाला अन्थाइ गारनानै होदों। खालदिया दैमानि सायाव दालां लुफुंना होनायनि उनाव गलागाव आरो दुबागाव बिलपारा थांनाय लामाया हाखर हाला जोबोद गाज्रि जानायलाय थांलाय फैलाय हान्था मेला खालामनायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो गोनां जादोंमोन रायजो राजाफ्रा। बेखौ लानानै दिनै हाखर हाला जानानै थानाय लामाखौ जेसिबिजों समान खालामनानै अन्थाइ बाला गारनानै होदों समाज सिबियारि सोगोमसार एबा सिबेन बर'आ। 2019 मायथाइनि उनाव लुफुंजानाय 22 नं कक्लाबारि बियाबनि गलागावनि सेरजों बोहैलांनाय खालदिया दैमानि सायाव थानाय दालाङा आबुं जानायनि उनावबो दालांनि उन सिगां साखाथि फाखाथि 300 मिटारसो लामाया फोसाबजायैलाय गाज्रि रोखोमनि हाखर हाला जानानै दङमोन। बेबायदि हाखर हाला जानानै थानाय लामाखौ नायनानै थानो हायैलाय समाज सिबियारि फालांगिरि सोगोमसार एबा सिबेन बर'आ गावनि फारसेनिफ्राय रां खरसा खालामनानै जेसिबिजों ट्रेक्टर लागायनानै बाला अन्थाइ गारनानै फोसाबनानै होदों 500 मिटारसो गाज्रि जानानै थानाय लामाखौ। सोगोमसार बर'आ गावनि फारसेनिफ्राय रां खरसा खालामनानै बेफोरबायदि खामानि मावना होनायखौ गोजोननाय मोननायखौ फोरमायदों गलागाव दुबागाव बिलपारा गामिनि रायजोफोरा। बाक्सा जिल्ला मेदाकाट ओनसोल सौरु खजिजार एबा सिउनि गामिनि गोख्रों टाइकन्ड' गेलेगिरि आरो समाज सिबियारि आबनि बसुमतारिया 44 बोसोराव बे संसारखौ अरायसमनि थाखाय बिसि फिसाय बयखौबो सोगाबनानै गारनानै थांबाय। बिथाङा गोजौ थै नारसिनथाय बेरामाव गोग्लैनानै मैया रुंसारि जायो। बिथाङा नेशनेल आरो इन्टारनेशनेल टाइकन्ड' गेलेनानै गोबां बान्थाफोरबो देरहानो हादोंमोन। बेफोरनि गेजेराव नेपाल हादोरनि प'खरायाव जानाय इन्टारनेशनेल टाइकन्ड' गेलेनाय बादायलायनायाव सिलभार मेडेल आरो कलकातायाव जानाय इन्टारनेशनेल टाइकन्ड' गेलेनाय बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हादोंमोन। बेनि अनगायैबो टाइकन्ड' गेलेनायनि हादोरनि नेशनेल रेफारिमोन। लोगोसे टाइकन्ड'आव 4 दान ब्लेक बेल्ट मोननाय गेलेगिरिमोन। बेनि अनगायैबो बिथाङा थांना थानाय समाव राजा इरागदाव बनगाव गेजेर फरायसालि आखान्थि फोरोंगिरिजों लोगोसे मेदाकाट गुरि बर' थुनलाइ आफादनि लोगो नेहाथारि, मेदाकाट आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बोसोनगिरि, मेदाकाट आन्सलिक दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि नेहाथारिमोन। लोगोसे मास्टार अफ फिजिकेल एडुकेसन गोजौ सोलोंथाइ लानाय सुबुंमोन। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि नन्देस्वर बर' बिथांजों लोगोसे बाक्सा जिल्ला गेलेमु मावख'आरि अनिल कुमार बसुमतारिया गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांनि सोरगोआरि जिउमाखौ सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो बेनि थाखाय आर'ज गाबो। लोगोसे बिथांनि गोथै सोलेरखौ दोबथिंनाय समाव मेदाकाट ओनसोलनि बाथौ थानसालि आरो खेला गेलेसालि फिल्डआव टाइकन्ड' गेलेगिरिफ्रा जोबथा खनसेनि थाखाय बिदाय होनायखौ नुनो मोनो। वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामायाव बृहस्पतिबारखालि दावबायारि महरै नुजाथिफैनाय मुंदांखा देंखोगिरि आरो इयुन जोलै लाइमोननि हार्ट रक जुबिन गार्गखौ गान्दाया होसोनाय मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। जाथाया जादों बृहस्पतिबारखालि बेलासे समाव हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि सिङाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। बृहस्पतिबारखालि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गआ गावनि हेफाजाबगिरिफोरजों दावबायारि महरै दावबायफैदों हायुङारि मानास हाग्रामानि गिबि हाबग्रा लांगोना बासबारि रेन्जआव। मानासनि बासबारि हाग्रा ओनसोलाव गावनि हेफाजाबगिरिफोरजों जिब साफारि खालामबाय थानाय समावनो मासे गिदिर गान्दाया जुबिन गार्गआ साफारि खालामनाय खारबाय थानाय जिबनि उन उन होसोयो। सिगां सिगां जुबिन गार्ग खारनाय जिब गारिनि खारबाय थानाय जिब गारिनि उन उन गान्दाया होसोलाङो। जोबोद गोजानसिम गान्दाया जुबिन गार्ग आरो बिनि हेफाजाबगिरिफोरखौ होसोबाय थायो। गान्दाया होसोबाय थानाय समावनो जुबिन गार्गआ गोबारै होस्रिखावनानै होयो ग बेक होननानै। बेनि उनावनो दोम गसंनानै थाद'यो गान्दाया।
गान्दाया थाद'नायनि उनावनो जुबिन गार्गआ गान्दानिथिं नायहरनानै फिन आरोबाव फोस्रिखावनानै बुङो "That's good"। मख'नो गोनांदि बृहस्पतिबारखालि हायुङारि मानास हाग्रामायाव थांनानै जुबिन गार्गआ हायुङारि हाग्रामानि सिङाव जिब साफारि खालामदोंमोन। बे समावनो जुबिन गार्गआ साफारि खालामनाय जिबनि उन उन मासे गिदिर गान्दाया होसोनायनि जाथाया सोमजिदों। हिट एन्ड रान एक्टनि हेफाजाबजों सरकारा गारि ड्राइभारफोरनो हाराहास्ति खालामनो थांनाय हेंथायै शुक्रबारखालि बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि गुबुन गुबुन जायगायाव गारि ड्राइभारफोरा सरकारनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। मख'नो गोनांदि सालबारि महकुमानि आनन्द बाजार गबर्टना पकुवामारियाव जायगा जायगा ओनसोलनि गोबां अनजिमानि गारि मटरनि ड्राइभारफोरा राजा लामायाव टायार सावनानै सोमावसारदों। सोमावसारग्रा ड्राइभारफोरा गुबुन गुबुन सरकारनि हेंथायै स्ल'गान होनानै सोमावसारनाय जायगायाव दावराव दावसि खालामो। आनन्द बाजार पुलिसआ साब्रै सोमावसारगिरि मफिजुल इस्लाम, महिबुर तालुकदार, राहुल खान आरो आफतार हुसेनखौ एरेस्ट खालामो। बेराफारसेथिं गबर्टनायाव सोमावसारग्राफोरा पार्सनेल गारिखौ बन्द खालामनो नागिरनायाव बेंखननानै माखासे रायजो आरो पार्सनेल गारिनि सालायग्रा आरो सोमावसारग्राफोरनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय जानायाव दुंहाव थासारि सोमजियो। उनावहाय थासारिया सामलायजायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।